गावनो सासे बिजेपि नेतामोन बिसिपिआ माबादि शक्तिशाली बिपिएफआ माबादि शक्तिशाली गावनो मिथिखागौ बिपिएफ जानानै बनरगावआ खेबथाम खेबब्रैयानो जाबाय देरहालांनाया एबारबो जोंनाव थागोन रायजोफ्रा जोंजोंसो दङ राजिब बांगाला बेसेबां भट मोनगोन आं दिनै बुंनो शान्तिनगराव 8,000 बाङालि दं 8,000 बाङालियाव दिनै 6,000ल' फल जागोन 6,000 फल जागोन बेवहाय जों 3,500 भट मोनगोन दिनैहाय राजिब बांगाल हिसाबै 2,000 भट मोनगोन बर' भट 1,500 मोनगोन सावथाल भट 1,000 मोनगोन नेपालि भट 1,000 मोनगोन बिनि भटआ दिनै 7,500 बारा 8,000 7,000 बारा आरो बे क'क्राझारनि बेंगलिफोरखौ लानानै राजनिति खालामनो नागिरदों बे बेंगलिफ्रा खेबनै थुबाबो देरहाया मानो होनबा 8 लाखनि बिथोराव 7 लाख माबा 7,000ल'सो फल जागोन डाबल बुयोबा 14,000 देरहायो नामा बेजों देरहाया थांनाय एमपि इलेक्सनाव जों 19,000 मोनदों बिजेपि इउपिपिएल एजिपि लोगो नांनानै 22,000 भट मोनदों बेखौ 3 भाग खालामनायसै दिनै थारिखआव 2 भागखौनो खालामदे 22,000आ 2 भाग खालामनायसै 11,000ल'सो जोंहा 19,000 मोनखानानै दं बबे अंकखौ खालामदों बेलाय माबानि अंक मास्टार जाखो राजिब बांगालालाय बे बेसेबां रोंगौ सोंलाय बेसेबां माबा रोंगौ बेलाय दा आंखौ बायदिसिना होनगोन बे खिन्थु बिनि मेलेम थेलेम जों हमदांनो हाजोबो दा बेखिनि बाथ्रा आरोखि